बड'ल मुलुगसोलोंसालिनि भाइस चेंसलर प्रोफेसर लाइस्राम लाड्डु सिंहखौ थाबैनो बोख्लायनांगौनि दाबि। दिनै 8 सेप्तेम्बराव तामुलपुर डिग्री फरायसालिमानि दरखंआव फुंबिलि 10 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम 1 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों तामुलपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर डिग्री फरायसालिमायाव मोनथाम दाबिखौ लानानै गोख्रों खुद्रिसारदों। गुबैयै दाबिफोरा जादों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेंसलर प्रोफेसर लाइस्राम लाड्डु सिंहखौ थाबैनो बिफाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि। नैथियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अरायथा गोदानै भाइस चेंसलर थिसननांगौनि आरो थामथियाव आसामनि रायजो बेंगिरिजों गायसनजानाय गोजौ थाखोनि बिसावराय आफादजों प्रोफेसर लाइस्राम लाड्डु सिंहनि बेले-बेजेनि सायाव आबुङै गोनांथार बिजिरसंनाय। बे मोनथाम दाबिखौ लानानै तामुलपुर डिग्री फरायसालिमानि दरखंआव गोख्रों खुद्रिसारदों। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसेनो फरायसाफोरनि मददजों दिनै मोनथाम कलेजावहाय 1 घन्टानि जि धरना होनाय जे हाबाफारि बियो सोलिगासिनो दङ। जोङो तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादा दिनै तामुलपुर डिग्री कलेज, तामुलपुर कलेज आरो गरेस्वर कलेजावहाय बे मोनथाम कलेजावहाय 1 घन्टा धरना जि हाबाफारि बेखौ लादों। दा बिनि कारनखौ हयथ' जों बयबो मिथिखाबाय जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे भाइस चेंसलर प्रोफेसर लाइस्राम लाड्डु सिंह जे बिथाङा जि माखासे करापसनाव सोमोन्दो थानाय बिथांखौ माने थाबैनो हमनानै बिथांखौ जेलाव थिसननांगौ। लोगोसेनो बिथाङा जिखिनि फरायसाफोरनि जिउजों बा जिउखौ लानानै बिथाङा गेलेदों, दिनै बिथाङा फरायसाफोरनि जि माने एग्जामफोर बे एग्जामफोरखौबो मोजां फाथिनो हायाखै। मानोना बिथाङा जिखिनि कुइसन पेपारफ्रावबो जोङो नुदों माब्लाबा जोंनिया माने आउट अफ सिलेबासनि माखासे कुइसनफोर फैयो। दा बेवहाय आउट अफ सिलेबासनि कुइसन पेपार फैनायावहाय जोंनि फरायसाफ्रा एग्जामफोरखौ मोजां लिरनो हायाखै, जायनि थाखाय जोंनि फरायसाफोरनि जि रिजाल्ट बेयो हयथ' गाज्रि जादों। दा आरोबाव जोङो नुदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय जोंनि माखासे कलेजफोरनि जि रिजाल्टफोर बे रिजाल्टआबो थि समाव जोंहा फैया। फरायसाफोरा दिनै माने फरायनो थाखाय दिनै फरा बिजाब मोननो हायाखै आरो बेखौ मोननायनि बेबस्थाखौ भाइस चेंसलर प्रोफेसर लाइस्राम लाड्डु सिंह बिथाङा खालामनानै होआखै, बेबस्था खालामनानै होआखै। जायनि थाखाय दिनै जोंनि फरायसाफ्रा आलाय सिलाय दिनै माने गुगोलाव सार्च खालामनानै फरायबायनो गोनां जादों आरो जायनि थाखाय जोंनि फरायसाफोरनि जि रिजाल्ट बेयो गाज्रि जादों। दा ओंखायनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्लायाबो बे फरायसाफोरखौ लाफानानै बैफोर समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय आरो बे प्रोफेसर लाइस्राम लाड्डु सिंह बिथांखौ जेरैखि जाया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे भाइस चेंसलरनि बिबान बेखौ थाबैनो बोखारनानै आरो बेखौ बोखारनायल' नङा, बिथाङा जिहेतु करापसन आरो फरायसाफोरनि जिउजों बिथाङा जिहेतु गेलेदों, दा ओंखायनो बिथांखौ थाबैनो आयेननि दहाय लानानै बिथांखौ हमनांगौ, जोबथेसालियाव सोनानै दोननांगौ आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोदान भाइस चेंसलर थिसननानै फरायसाफोरनि जिउखौ गोजोन खालामनानै नांगौ। जोंनि फरायनायनि जि मोनसे थांखि, फरायसाफोरनि जि गोजौ सोलोंथाइ लानायनि जि थांखि बेखौ मावफुंनायाव आसाम सरकार, बिटिआर सरकार बिथांमोनाबो मदद खालामनांगौ।